हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ नैबे आंनि भिडिअ'आवहाय बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। बिनिफ्राय दिनैनि भिडिअ'आ एसे आलादा जागोन आरोखि ना। मानो होनब्ला आङो दिनै माने मोसौनो मा होयोब्ला मोसौआ गोमोन जायो, माने खिथु खिथु खारफायो, माने मोसौआ अबे जिरादखौ बांसिन साबसिन माने जानो सोलानो लोंनो मोजां मोनो नोंथांमोननो देखायनो नागिरदों आरोखि ना। दा आङो नै बेवहाय संख्रि लाखाबाय आरो संख्रि होयोब्ला माने मोसौआहाय गोमोन जायो। बेनिफ्राय दैयावबो लगायखांखाबाय आरो जोंना मोसौआ मानै, बे मासे बै मालायनिसो आरोना। ओमफ्राय दा नैबे संख्रिखौहाय आङो थालिर बिलाइयावहाय थननानैहाय माफा माफा दौगोन आरोखि ना। बेनिफ्राय दैखौबो माने बिसोरनो लोंहोगोन आरोखि ना। बिनिफ्राय फुरा बे बाल्थिंसे दैखौहाय लोंजोबगोन, नायल' नोंथांमोनहा। बिनिफ्राय संख्रि होखांनानै माबादि जायो मोसौआ नोंथांमोननो आं देखायलांबाय थागोन आरो नोंथांमोनहा नायलांबाय था। दा लोगोफोर, आं बेखौहाय सिथुमना लागोनसै आरोना। लोगोफोर, नै माने थालिर माबाखौहाय थफ्ला खालामबाय आङो, संख्रि सोखानाय नालाय। बेनिफ्राय दा आं मोसौनो दौनोसै आरोखि ना, मा रिएक्सन जायो जाहोनोसै आं। नै मोसौ फिसिनानै जाहोगोरसै। जा जै जाखांबाय बे सिखारबाय बे, नायल' सिखारनोसैबो बियो, नाय सिखारनोसैबो बियो, सिखारबावा ए फै मा दा सिखारबाय, गोबाब मोनजाबाय नालाय। आरो मोसौखौहाय बिदि बुरखायनो हागोन आरोखि ना। नै मोनजाबाय आरो बियो नागिरबावगोन आरोखि ना। माने बे मोसौआ संख्रि होबाय थायोब्ला फुरा नोंजों गोमोन जायो आरोखि ना। माने बहाबा गनानै थांब्लाबो बे मोसौआ गोसोखांनानै फैफिननो, मिथिबाय? होबाय थानांगौ। जाय जाय मोसौ गैफेरा फिफेरा बिथांमोनहा मिथिया जानो हागौ। जाय जाय फिसिनाय दंखायो, न'आवहाय मोसौ दंखायो, बिथांमोनहा मिथिगोन आरोखि ना। ओमफ्राय दा बेनो जाबाय, आं मोनब्रैल' बानायखादों। बेनिफ्राय एबार बिमा आयै नालाय गङानो बायबाय, नै मारै जाखो सेस बेथालसो ओरै गं बायजाखो बियो। हो आयौ सोलानाया आरोबाव न बे होसोबायबो बियो आंखौ, थै गलायलायनाय जाबायना, थैनो खिथु हगारला बियो। ओरै नुबाय दा लोगोफोर, नै मोसौआ होसोबाय थाबायबो बियो, आं खारबाथाय होसोबाय। संख्रिखौ बेसेबां मोजां मोनो, गोबाब बुस्थुखौहाय, गोबाब बुस्थुखौ बिराद मोजां मोनो आरोना। बिनिफ्राय गोबाब होनोब्ला हासुनानै गोबाब जानायखौ होनाखै, मिथिबायना? हासुदै होबाथाय आलादा। र' हनै सोरनिबा मोसौ फैदों बेथाला। है है दा नै मोसौआ नायहरगासिनो दं आरोखि ना, आं फैबाय नालाय। बेनिफ्राय आङो दा दै दौनोसै आरो दैयावबो संख्रि लगायखानाय, माबायदि रिएक्सन जायो र'। आयदै दैखौ लोंजोबगोन ना लोंजोबा, फिसाया लोंजोबनो हायाबो जानो हागौ। नै संख्रि होयोब्ला बिराद गोमोन जायो, माने सानफ्रोमबो होनांलाया। बेनिफ्राय संख्रि सारना होयोब्ला हाखौबो अरख्लाबना जाजोबो फाग्लासो। लोंजोबगोन ना लोंजोबा नायनि र'। नोंथांमोनहा स्किप दा खालाम, लोंजोबनो हागोन ना हाया नायनि। लोंजोबोमोन गामाखालिबा। स्किप खालामनाङा, नै बारा लोंनो हानाय नंला बियो। लोंजोबनो हानाय नंला बियो, नायनि फुरा बाल्थिंसेखौनो लोंजोबोमोन। खिबाजानि बे माबाया गोथौआवसो थाबायदांलै, र' गोथौआवहाय गोदोना थाबायदां। न' मोसौ फिसियोब्ला एसे बिदिनो आबाद खालामनांगौ आरोना, माने मानसिजों गोमोन जायो। बहाबा नोङो एखमबा समाव गनानै थाङोना, गनानै थांब्ला बे फैफिनो आरोना, होबाय थानांगौ आरो। लोंजोबनो हायासै बियो, दासो गोबाब मोनदोंदां। फिसाया लोंजोबनो हायैखाय आङो बेखौहाय नैबेवहाय होदेरनोसै एसे गोबाब जानायनि। गोबाबानो नाङाखैदां। बेखौहाय आं बै बिमानो हैनोसै आरोना। आयौ बिराद गिलिर। ओमफ्राय बे मोसौआ बबेजों सौलायदोंमोनदां बै मासेजों, नायलाय गङा गिलु फालु जाबाय, फाग्लासो जागोन बे। खलथायानो गुबाय नै। नैलाय बिराद जारला। बे लोंजोबखासिगोन, नायनि र' बेसे बुरजा लोङो। टेस्ट आरोना लोगोफोर, नोंथांमोना खोन्थानाय जाबाय। जाय जाय मिन्थिया नोंथांमोनहा मिन्थिना ला, संख्रिखौ बिराद मोजां मोनो। आरो ओरैथिं नैबे बोरमा दङ ना, बोरमा मासे दं, फिसा दङ बिनि मानै जोंना, बिसोरबो फुरा संख्रि आखाइयाव दांनानै फुनलायोबा जालाबायो आरो सोलालाबायो, गोमोन जायो बिरादनो। नै बे मोसौआ लोंजोबगोन आरो नायल' बिमाया, बैयो फिसा, बेहाबो लोंफिनगासिनो दङ। मारै जाखो? लोंफिनदों, लोंनो हागोन ना हाला मिथिला, जिखुनु जाया। खाल' बेटा खाल', हारसानि पानि खाब' भात खाब' होननायसो जानोसै नों होमबा। बे दै लोंबाबो जानाय, ओमफ्राय ओंखाम जानायबो जानाय। जोंनासो माने बर'नि सोदोबासो माने ओंखाम जानाय आलदा, ओमफ्राय लोंनाया आलदा, लोंनाय जानाय बिसिना खाय खाय खाब' खाब'। लोंजोबासैलै साला। नै लोगोफोर लोंजोबसिगोन बेयो, आं बे थैखौ देखायबाय थानो हाथ'ला। हैद लोंजोब, आदार दंबावो नै एसे, हा लोंजोब लोंजोब लोंजोब। फुरा सुरुबजोब्बाय बियो, लोंजोबखासिगोन आरोना। ओमफ्राय बे नैबे आंनि खिथुआवहाय नुनाया नैबे जोंनि बारि आरोना लोगोफोर, बेवहाय माइ गायो। ओमफ्राय हरैथिं रायजोनि माबा मैथा फाथो फोनाय दं, बे गोथां गोथां बारिनि ओरै गोजौना। दा आं बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोना बेखौनो एसे नोंथांमोननो शेयार खालामनो साननानै लाबोनाय जादों आरोना। भिडिअआ एसे बिदिनो मा सोरनिबा सोरनिबा थाखाय इम्परटेन्टबो नङा, जास्ट आं खोन्थादोंसो आरोना। माने मोसौनो गोबाब बुस्थु बा संख्रि बुस्थु होयोब्ला माने गोमोन जायो, होबाय थानांगौ फुरा। माने बहाबा थाङोब्ला गोमायोब्ला गोसोखांनानै फैफिनो आरोखि ना। मानो होनब्ला बिसोरो गोबाबखौ बिराद मोजां मोनो नालाय, बे अननाय मोनसे जायो आरोना। होबाय थानांगौ, होबाय थायाबाबो सानसे बाद साननै बाद होना थानानै होजायो आरोना। बिनिफ्राय नोङो हाग्राफ्रावबो एखमबा बे दैखौहाय दैयावहाय संख्रि गलायनानै बे हाग्राफ्राव सारलाना होनांगौ, होमबाथाय फुरा हा मोनजासे सोलास्लिमजोबो आसोलसे। र' मोसौ सोलानायखौ देखायनां र', बहाबा दंमोन मोसौआ फुरा सोलादोंमोन। नै नै आं बे संख्रि सारना होनायखौ फुरा सोलाजोबदों आरोना। ओमफ्राय बहाबा दंबावोमोन र', हलाय नै बैयावहाय मोनसे दङ र', नङामोनथाय नैबेसोमोनदां, नै बेसोमोन, नैबेखौ सोलास अरखाजोबदों आरोना। संख्रि होनब्ला बिराद मोजां मोनो। आरो बिनिफ्राय हासुनानै होयो, माबा हासुनाय जायगाखौबो फुरा सोलाजोबो आरोना। गोबाब बुस्थुखौ मोजां मोनो होननानै हासुलांनानै होबा जानाय नङा लोगोफोर, अयनाय जाथारगोन हासुदैखौ। ओमफ्राय बिसोरो गावसिनि हासुदैखौ लोङोना लोङा, सोलायोना सोलाया मिथिला, जिखुनु जाया हासुदैयाबोथ' गोबाब जायो नालाय। दा हासुलानानै होनो नाङा दै मोसौनो, अयनाय जाथारो। दा नै बाल्थिं थाल्थिं सोलाजोब्बाय फाग्लिया, होमबा नांबावगौ। जोंनाथ' जेबो नङा, दांजाजोबो नै। मा जोनोबो रोंखाया, मा बाल्थिं थाल्थिं सोलाजोब्बाय। खालमासिसो फिसा जाहैसिगोन बे। गैला बाय बाय। बेखौ दोस्लायबावनांगौ। ओमफ्राय र' फिसाखौ एसे देखायनोसै आं। बाल्थिंखौनो खोख्लैहरबायसो बियो। हैद बेखौबो एसे दांनोसै आं। मा मा सोलानो नागिरदों। थेख्ला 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 थेख्ला, नैबे जोख्लि मा थेख्ला थेख्ला। मोसौखौ फिसिनांगौ लोगोफोर, गाइखेर मोनजायो। आजिखालिथ' नोङो मोसौजों हालेवलाबो बिदिखौहाय ट्रेक्टरजोंनो, आजिखालि कम्पिटिसन मुगा जाबाय नालाय, ट्रेक्टरजों हालेवोब्ला माने मोसौजों हालेवनाया हास्लाबा, ओंखायनो दा ट्रेक्टरजों होनाय जायोना बांसिन। ओमफ्राय मोसौजों हालेवोबा लेट जायो। ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय नोङो मोसौजों हालेवोब्लाना, मोसौ गाय माबाजों दामब्राजों हालेवोब्ला खम खरस थाङो, फैसा थाङा, खालि माइ गायनायावल'सो खामला होनांगौ जायो। बेनिफ्राय ट्रेक्टरजों होयोब्ला नोङो बिगासेयावनो। 300, 350, 400 आरो ट्रेक्टर गिदिरजोंथ' आलादा। बेनिफ्राय उफाय गैयाना, माने कम्पिटिसन मुगासो जाबाय नालाय, हास्लाबनो नागिरा ट्रेक्टरजों होआब्लानो। दा लोगोफोर, भिडिअआ बेखिनियावनो मिथिबाय। आं जास्ट ओरैनो नोंथांमोनजों भिडिअ लाबोयैयाबो दामानि लेरेद थेरेद लेरेद थेरेद जाबाय थादों नालाय, आं बेखौनो भिडिअ खालामनो साननानै खालामनाय जाबाय आरोना। नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा। जाय जाय फुल नायदों, नोंथांमोननिसिम thank you for वाटसिं। मानो होनब्ला बांसिनानो फुल नायखाया भिडिअखौहाय, बे भिडिअखौहायबो फुल नायखानाय नङा, मानो होनब्ला बिदिजों इन्टारेस्ट जाया नालाय। दा जेबो नङा लोगोफोर, दा जाय जाय नायदों धैन्यबाद। दा मोसौआ नै बै मालायनिसो दे, नैबे जोंनि ओमफ्राय नैबे जोंनि मानैल' आरोना। दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरोना। Thank you for वाटसिं, bye.